नै जोंहा मा होनगोनलाय मेहेर फंबाय लोगो मोनलायदों दिनै बे समा गोबावनि उनाव ओमफ्राय दा आजिखालि माने खबरफ्रा माबायदि आंना खबरा बिराद मोजां दारि सिननानै बिराद गाज्रि जादों ओमफ्राय देलाय मास्क एसे बोखाना होलाय रायजो राजा नायनो लुबैदों नाङालै ओमफ्राय रायजोफ्रा बुङो आरो नोंखौ हाबा जाबाय ना माबाय बिदि सोंलाबाय हाबा जायाखै ओमफ्राय बै दाख्लै आनै देमसिनि बे भिडिअ नुदोंमोन ना आनै देमसिनि भिडिअ नुदोंमोन मालाय ओमफ्राय आनै देमसिनाखौ सोंदों ओमफ्राय नों बुंबायना आफ्टार 10 years ना मा होनदोंलाय 10 बोसोरनि उनाव जागोन होनाखै होनलाय होमबालाय दे दा बुंफिनदो नोङो 10 बोसोर थाबावनो आं दासो 10 बोसोर जाखादोंबा आं दासो 10 बोसोर जाखादों होमबालाय 20 बोसोराव जागोन नोङो हाबाखौ 15 बोसोर जाबाय नालाय दायो ओमफ्राय 10 बोसोर थाबावनानै 20 बोसोराव खोनाबाय रायजोफोर नै जोंहा मा बुंदों मेहेरा ओमफ्राय दा नोंथांमोना बे मार्कसखौ बोखारबा मेहेर नंगौना नङासो साननाय लांगोन दा आं बिदासो दारिया गैला बेहा दारिया गैला दारि थानायबासो बाबाया मास्क बोखारनो थिनाखै ओइ नै मा बुंदों रायहरदों बाबाया रायखादों हाबायाव थांबोला मास्क बोखारबोला माने लोमजानो हागौ सिख्लाफोरा गोसोथोगोन टिम नुबाला बिदि होनदों आरो ना बोखारनाङा होनदों बिदिसो नै मानसिफ्रा फैलागासिनो फट' लादों हनै आनै जोमसिदों जिरायनोनो मोनाखै आनै जोमसिया हनै आनै जोमसिया बेखम मिनि दुब्रा खनसे आंलाय मिनिखायो गोसा मिनि राजानि बाजा लागायो बिदि आरोना जाबाय फंबायखौ लालाय मोजां लालाय बेखौ माबायदि नुयो नों मिथिया फंबायनि खोमोन नोंथ' खोनायाखै नोंथ' खोनायाखै ना मा बुंदों बुजिबाय नोंखौ बिराद गाज्रि माबा बुंदों आं बुंला रायजो राजाफ्रा खोनागोन रायजो राजाफ्रा नुगोन मालाबा हारसिं नोंखौ लोगो मोनबा बुंनोसै आरो ना दा ओंखाम जाखाना खोन्थागोन दे नोङो